खुलुमबाय माने आंखौ सोंबाय थादों आरोना मानसिफ्रा माने सम हगारला होननानै ओमफ्राय दा खेलाथरनि गेजेरजों नोंखौ होनसै आं माने आंना लेपटपाबो गाज्रि जानानै दं ओमफ्राय बिदिनो न'आवबो एसे प्रब्लेम जानानै दं आरोना ओमफ्राय दा दुखुआवनो दं होनजायो खेलाथरनि गेजेरजों ओंखायनो आं दा लेपटपखौथ' जेनेबा बानायहोनांगौ जाहैबाय नङाबाथ' गोदानखौथ' बायनोसो खस्थ' जादों मानि प्रब्लेम जादों नालाय ओमफ्राय ओंखायनो आं लेपटपनि थाखाय जेनेबा भिडिअखौथ' कन्टिनिउ लाखिनांगोन नालाय ओंखायनो आं एसे प्रेंक खालामनो नागिरदों अन्नानै सापर्ट खालामदो ओमफ्राय सोरबाफोर आंखौ प्रेंक खालामजानोबा डाइरेक्ट सम बानायजानोबा डनेसन होनो हागोन आरोना गोसोबासो नङाबा आं लेपटप बानायनो थाखायसो प्रेंक खालामदों जेनेबा इउटुब मानिनिफ्रायबो एसे सहाय जाथों साननानै ओंखायनो दा नायलांबाय थादो आरोना दुखु दाहाजोंथ' मोनजाया नालाय फैसा आंना लेपटपाबो थिग जानाय नङा ओंखायनो दुखु दाहाखौ दोनथ'नोसै आरोना जागोन गासिबो जागोन नायलांबाय थादो आरोना भिडिअआ गोसो गोथारै नमस्ते नमस्ते ভালো আছো আচ্ছা কি বস্তু বন্ধু এটা হ্যাঁ আচ্ছা ডাঙৰ বস্তু দে ভাই ভাই হ্যাঁ ভাল ঘুমা চালে Hello guys, नालांबाय थादो आरोना गोसो गोथारै ভালো আছো দাদা আপনার নাম কি আপনার নাম কি হ্যাঁ আবু তাহের আপনি एक्टर নাকি রে আপনার মই দেখছি নাকি ভিডিওত বেঙ্গলি एक्टर না Hantul pulur push mauna ani shahani no hape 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 Hantul pulur push mauna ani shahani no hape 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 Ai bagaya apa bagaya hape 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 Ai bagaya apa bagaya hape hape Ai thằng pa đi không nên apa thằng gì jauh lah Hantul pulur push mauna ani shahani no hape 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 Oh, mari. Musa mari deh. बैसागु बैसागु बोथोरा सफैलायबाय गैला मोसाखाया नालाय नों गोलाव दामाबालाय मोजांखौ दामाबालाय बोरै मावनांगौ जाखो मोदोमा मोसाग्रोनांगौब्रा मोजां दामासो मावगोनथ' आदसा जागोन ना हिन्दिफोरखौसो दामगारोहाय Hantular peler pesemaunan sani no hape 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 na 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 Patas di kamar dia boleh hai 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 diri sini dia boleh hai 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 Patas di kamar dia boleh hai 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 diri sini dia boleh hai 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 Ki kamu? Kamu berapa? Hai hai hai. Hai hai hai. Ini kamu mana? Guys, guys, hey, guys, hey, Nagu, halo to, hah, halo na, আপনি তো বঙ্গে গাঁও মানুষ, হয়, কি কর, এর মানুষ আমি, ও, বুঝি, কোন লোকেল, গাছিও জাগে, আচ্ছা, গাইস মানে ফেলেবে আর না দুঃখ দাহাखौ बावथ'नानै माने एबार डरेमन जागोन आरोना
Doraemon. So guys, video ko bisimlo बायनाय जाबाय दिनै माने बायलांबाय थागोन ओमफ्राय जायखिया सापर्ट खालामदो आरोना बेखौ आं लेपटप बायनो थाखायसो बायनाय जादों बेनि फैसाजों बेसेबां मोनगोन लेपटप बायनो थाखाय फैसा जमा खालामनाय जादों आरोना ओमफ्राय जायखिया गान बायनो आं बिराद गोसो जागासिनो दं नाथाय बिराद प्रब्लेम जायो मालायनिखौ लाथ'बाबो जेनेबा मोनबाय थायाना ओमफ्राय बिदिनो सापर्ट खालामबाय लांबाय थादो गोसो गोथारै न'खरावबोथ' रावबो सापर्ट गैखाया बिदिनो जानला मोनलासो होनांगौ जायो आरोना फैसा बिबाबो होखाया सोरबा सापर्ट खालामबा आंनो UPI हरनो हागोन आरोना गोसो दंबासो हायोबासो आरोना अननानै जास्ट मोनसे होननाय जाबाय आरोना बेसे खस्थ'आनो दं आरोना गोसो एकदम बोलो होथाबनानैसो भिडिअ बानायदों आं ओमफ्राय जायखिजाया बानायबावगोन आरो नोंसोर प्रेंक भिडिअफोर मोजां मोनोबा कमेंट खालामनो हागोन आरोना प्रेंक भिडिअ बानायनो जायखिया समखौथ' बानायबाय थाखागोन आप लोग मुझे भी सब्सक्राइब कर देना इसके चैनल का लिंक डिस्क्रिप्शन में है नोंसोर थांनानै नायनो हागोन आरोना डिस्क्रिप्शनाव होखाबाय आं बयबो साबस्क्राइब खालामहैदो गोसो गोथारै ओमफ्राय बानायलांबाय थागोन आरोना प्रेंक भिडिअ बेनावबो नुबाय थागोन ओमफ्राय आंनाव गान बानायनो थाखायसो बानायखानाय जादों बे भिडिअखौ लेपटप बानायनो थाखाय जायखिया थेंक इउ गाइस नायनो थाखाय जागोन गासिबो जागोन बाय गाइस एसे न'आव थांनानै दुखुसो आरोना ओरैनो गोसो बोलो गोनां फैलायबाय